खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो मोन जिखिनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियावनो दं, सिंहनि सिगां हाग्रानि राजा होनना सोरखौ बुंनाय जायोमोन? अपसनाव दं ए मैदेर, बि मुफुर, सि मोसा, डि जिराफ। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए मैदेर। नैथियाव दं, बियो मा मैगं जाय खानानै दोनब्लाबो गोबाव समसिमहालागै गाज्रि जायालासे थायो? अपसनाव दं ए करेला, बि जोगोनार, सि टमेट', डि फान्थाव। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि जोगोनार। थामथियाव दं, महात्मा गान्धीजिनि बिसिनि मुङा मामोन? अपसनाव दं ए कबिता, बि गायत्री, सि इन्दिरा गान्धी, डि कस्तुरबा गान्धी। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि कस्तुरबा गान्धी। ब्रैथियाव दं, गुफुर आपेलखौ बबे हादराव मोननाय जायो? अपसनाव दं ए जापान, बि इटाली, सि चीन, डि भारत। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि चीन। बाथियाव दं, अखाफोराव थांजेननाय गिबि जुनारा मा? अपसनाव दं ए एन्जर, बि सैमा, सि मावजि, डि सेसा। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि सैमा। दथियाव दं, भारतनि माहारियारि खेलाया मा? अपसनाव दं ए हकि, बि क्रिकेट, सि फुटबल, डि बेडमिन्टन। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए हकि। स्निथियाव दं, हाद्रि आरो बारहावा गुबुंले जानायखौ हमथाग्रा बिफांआ बबे? अपसनाव दं ए निम, बि थाइजौ, सि फाख्रि, डि खान्थाल। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि फाख्रि। दाइनथियाव दं, भारतनि बबे रांआव गान्धीजिनि फट' होनाय जाया? अपसनाव दं ए 10 रां, बि 50 रां, सि 20 रां, डि 1 रां। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि 1 रां। गुथियाव दं, भारतआव सबसे सिगां आइएसनि परीक्षाया माब्ला जायामोन? अपसनाव दं ए 1950, बि 1955, सि 1948, डि 1945। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए 1950। जोबथा आरो 10थि सोंथियानो जाहैबाय, बुहुमाव सबसे बांसिन मबाइल दिहुनग्रा हादरा बबे? अपसनाव दं ए आमेरिका, बि भारत, सि चीन, डि रासिया। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि चीन।